र' बेयावबो मायबा प्लेनिंथ' गैया बिसोरहा जोंखौ नांज्लायहोनो थाखाय बेबायदि खालायाखैथ' बिसोरो जेनेबा जोंफोरथ' नांज्लायदोंल'सो बे बक्सखौ अफिसाव लांनायनि थाखाय सासे जेनेबा नर्मेल मानसियाथ' बेबायदि खालाया नांज्लायखांनायनि उनावनो आरो बिनि हिन्जावखौ लाना थांबावगोन नामा अबावबा बेरायहोनो जेनेबा बक्सिनि थाखायनोथ' जों नांज्लायबाय आरो बे नांज्लायखानायखौ मोनथिनानैनो बक्सि आरो रितुखौ बेरायहोनो लांबावगोन नामा मायबा मोनसेथ' साननाय दं बिसोरहा प्लेनिंसो खालायदों बायदि मोनदों आं बिसोरखौ जोंफोर सानैखौ नांज्लायबाय थाथों होननानैथ' खालायाखै बेफोरखौ बिसोरो औ बेबायदिबो खालायनो हानाय बिसोरो जेबो गेरेन्टि गैयाथ' बिसोरबायदि मानसिफोरजों फोथायथावखाया बिसोरखौ बेबायदिसो खालायदों बायदि मोनदों आं दासो बुजिमारबाय आं प्लेनिंखौनो खालायमारदों खोमा बिसोरो थांनाया मोजां जानाय नङा नांज्लायबा बिसोरनि थाखाय प्लास पइन्टसो जागोन थांला जेबो बुङा आं एबार र' सिरिसो बुंगोन आं एबार बुंबाबो रितुखौ न' सिङाव लांनानै रावबो खोनायै बायदि थारमाने बिसोर खोनासंखोमाबाय थायो खोमा बाथ्राफोरखौ बिसोरनि प्लेनिंखौ बुजि मोनबाय आं दासो जेबो बुङा आङो मिनिसो थागोन पुरा नर्मेल रिएक्सन खालायनानै देखायगोन सालाफोरा र' नोंसोरनि प्लेनिंखौबो जाफुङो आङो आंखौ मोसौ सानदों नामा नोंसोरो आंनि फालायाव गोग्लैयाखैथ' नोंसोरबो आंखौ सिनायाखै देखायगोन र' नोंसोरखौ आंबो सोर नोंसोरबायदि मानसिजों माबायदि खालायनांगौ बेखौ आंबो मिथिगौ माथो रादाया दाबो सफैला फैगोन बुंनायालाय आइसक्रिम जानो मोनासिगोनलै आबा आइसक्रिम जाला गगा मोनगोन अले राजा फै आं होगोन फै गावखौनो बिफा बायदि मोनलायदों खोमा जागोन फैजागोन आंकोल दंना आंकोल थानायावनो आबो फै होनांला खोमा बक्सि गगा मोनो बियो थाबनो जेबो जायालै बांद्राय गिबा बांसिनसो जायो जेबो नङा जोंफोरबो जाहैनोसै थ' मोनसे नोंबो मोनसे आंबो मोनसे रनियाबो मोनसे बयबो जानानै थांसै मा खालायनो दा फैसाबोथ' गैया आंनाव मायबा बाहाना खालायलायनोसै र' खुस्रा फैसा दंना गैया नायनो र' बे आइसक्रिम दखानिफोरा खुस्रा नङाब्ला माबा होनो नागिरोलै र' बक्सि आंनाव दं र' फैसा नाङा आंनावनो दंखायो रादाय बुंनाया नंमारगौलै एक नाम्बार फ्रड मार खोमा बियो र' दै फाग्लासोलै आंबो मानि बेगखौनो लाबोआसै रितु आं मानि बेगखौनो लाबोआसैलै जेबो नङा दे जेबो नङा आंनाव दंना आंनिखौनो होगोन दे बेथाया थारमाने थाइसेबो फैसा गैमारा रादाया थारखौनो बुंमारदोंमोन सिखाव होननानै मालायनि जाख्रेबफ्रा थारमाने खुगायाल' गोदै पकेटाव थाइसेबो गैया थै आंबो खर'आनो बिराद गाज्रिलै मा सानो मा मायोथाय मानि बेगखौनो बावगारबोबाय आं दिनै मा सानदोंमोन आं सानदोंमोन नों बेरायनोनो मोना नोंखौ एसे रेस्टुरेन्टाव गोथाव जाहोहैनो नामा नोंथ' जाखायो देनाय न'आवनो रादाया पेकिं खामै लाबोयो थेवबो रेस्टुरेन्टावथ' लाङाना रादाया नोंखौ आं सानदोंमोन एसे रेस्टुरेन्टाव नोंखौ जाहोनोसै नामा थै मोजाङै बुजियाखैलै मा बुंदों बियो मा बुंदोंमोन मा रेस्टुरेन्ट रादाया जाहोनाय माबा बुंदोंमोन र' मोजाङै खोनायासैयानो दे जेबो नङा दे आंनाव दंना थौ आंनिजों जागोन थौ थेवबो माबोरैबा मोनोना नोंनिफ्राय फैसा लानो जेबो जाया मा जानोखाय न'निनो मानसि थौदो जानोबोलाय गोबाव जागोन नङाब्ला फै होनब्लालाय फै दा जारुनि फै मा सम नुनो बाखि दंबावो आंहा इसोर मा जालांखो आंनि संसारा आंनि हौवाया दिनै आंनि हारसिंनि नंला मालायनिबो जाबाय बे समा माब्लाबाबो फैगोन खालामो आंनि हौवाया आंनिल' नंला
आं बावगारसो मोनो थायो गेजेर गेजेर आं गावखौनो रादानिल' बायदि मोनो नाथाय दिनै नायै सोर मा जालांखो दिनै आंनि हौवाया गुबुन हिन्जावबो दंबावो आरो दंबावो बिनि हिन्जावा सोरजोंबा पार्कआवबो थांबावदोंनो आरो बेखौबो आंनि हौवाया रागा जोंनानै नागिरनानै थांदों बेफोरखौ नुनो थाखायनो आं थांनानै दंमोन नामा इसोर आं गेजेर गेजेर माब्रै थांना थानोनो गोसो जाया एखनब्ला थैनोसो लुबैखाङो आं माबा माबि गोसोखांबोला आरोबा मा मा जाबावगोन इयुनाव आरोबा मा मा दंबावो आंनि मेगनाव नुनो गोनां हिन्जावा मालाय सेंग्राजों अबावबा पार्कआव थांदों जियानो जाया मोजाङानो जा गाज्रियानो जा थेवबो बेखौथ' नागिरनानै रागा जोंनानै आंनि हौवाया ओंखारलांदों बेफोरखौबोथ' नुनानै आंबो दुखु मोनोना मा जाबावगोन आंनि जिउआव फैयाबाबो जागौमोन खोमालै आं बेयाव फैफ्लांनानै गोरोन्थिसो मावफ्लांबाय नामायो आंलाय गामियावनो होजोंनो मोजांमोन खोमा हौवाखौनो गोमाजानो गिनानै फैहोबाय उन आरो बेयावबो बेबायदिनो सान्थि गैया बे सान्थि आरो गोजोन होननाय बुस्थुखौ इसोरा आंनो होआसै नामा थैजासिम बेबायदिनो थालांसिगोन आंनि जिउआव गोजोन गैयै जिउ जेराव थाब्लाबो सान्थि गैया बेबायदि दाना हरबाय आंनि जिउखौ ओजों थाब्लाबो सान्थि गैया हौवाखौ गोमाजानो गिनानै फैफिनबाय आरो बेयावबो बेबायदिनो जासिगोन बायदि मोनबाय थादों आङो साननैसोल' खुसि आरो नै माबा माबि जाहां र' सन्जिबखौ फन खालायनि ओइ बेयावनो दंना बेयावनो दङ मा दाबो सफैया अबाव दं नोंलाय ओइ आं लामायावनो दं आं थांला आं सिदा न'आवसो थांगासिनो मा फैला आंखौ नेहोबाय थानानै बेयाव माथो फैनो मा जालायखौ ओइ थांला दे गोसोआ सोलायबाय आंना है नोंबो मा सानो मा माइलै दे औ बेनिफ्राय बिसोर दाबो दंना गुबुन साइडथिं थांबाय दानसो नों फैलाबा थांसै आङो मा नेबाय थानो बेयावलाय सिखाव बायदिनो सिखाव मोनलाय लांबाय आङो थांसै आङो दे फैनो हासिगौ दे नोङो फैदो औ दे दे न'आव थांनानै कुल जानानै देखायनोसै जेबो जेन आं जेबोखौनो मोनथियाखै आरो बेबायदि देखायहैगोन आं आरो ओरैनोबाबो दाथ' बिसोर मोनहैखाया आंसो सिगां मोनहैखासिगोन देनाय नायनि आंबो नोंसोर मा खालायनो नाजागासिनो नायगोन आंबो बक्सि आरो हाला नोंसोरखौ नुनायावनो सिनायखादोंमोन आङो नोंसोर खम जातनि मानसि नङा नोंसोरो एला खेला मानसि नङा नोंसोरो आसोलसोखा होनना मोनथिखादोंमोन आं बेनिखायनो आंबो नोंसोरखौ सैखाया मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आङो मोनथिखागौ आं नोंसोरखौ माबायदि माबोरै बक्सिखौनो फन खालायनोसै मा खमालै माबोरै खम हेलौ औ अबाव दं रेस्टुरेन्टाव दं माबा जागासिनो जोंफोर बा आंनोबो लाबोफा मायबा पेकिं खालायनानै फैसायाथ' नोंनि नोंखाया आं मिथिखागौ रितुनसो मायबा लाबो पेकिं खालायनानै गोथावनो चिकेन पक'रा लाबो चिकेन पक'रा दे र' मा दे र' जाखांनानै फैसिगोन नामा नोंसोरो माथो खालायबावनो दाय मेलेम गैयि जेसेबां हागौ एसेबांनो गोबौ खालाय होनब्लासो सोगा बांसिन जागोन बांद्राय गोबौ थाब्लासो हर जाब्लासो रादानि खर'आव गाज्रि बाथ्रा हाबगोन गाज्रि बाथ्रा सानगोन दानो फैबोलाय सानथिं बायथिं मा जानो थाब' हर जानो हो मोसौ गोबौ खालामदों दा दानो फैथ' नङा हर जानो होबाव हर गेजेरावसो फैनो नोंसोर साला आरो र' नों खाथियावनो बखिबाय दं नामा रितुनि खाथियावनो हो मोसौ खर' दंना गैया मेलेम दंना गैया नोंहा आंखौ जाबा सानदों नामा नोङो आं बाथुमासो दं दे होमब्लालाय गोबौ खालायबाव हर गेजेराव मोनफैनाय बायदि खालाय दे मजा गैया जेबो मोनथिया साला बुरबका आं सेंग्रा जानांगौमोन दा रितुखौ हर गेजेराव लाबोब्लासो रादाया मायबा मायबि सानफ्लांगोन आरो मानसिफोराबो नुगोन हरनि 7था जालायलांबाय दासिमबो सफैनो माथो टेनसनसो जाबाय आं फनबो गैया रितुआ फनखौबो लांफायासै
दा बक्सिखौथ' फनबो खालायनो हाया आङो अबेबा लाना थाङाखैथ' बियो आंनि गथ'खौजों हिनजावखौजों थाबबो मोनफैला माथो बे हालानावबो जेबो सोंनो हाला आङो दा आरो सोङैब्ला एसे बाथ्राया बेलेग जागोन ना बे हालाजों रायज्लायनो गोनांबा दा आरो रागासो जोंगोन आङो जायखौ आं देखायनो गोसो गैया आं मिथिगौ बे आखल गैयि बांग्राया बे बक्सि बांग्राया आंनि हिनजावखौ गोबौ खालायहोनो होननानै खालायखादों बिसोरो आंखौ रागा जोंथों होननानै बांद्राय नांज्लायनाया गिदिर जाथों होननानै गोबौनिफ्राय गोबौ खालायदों खोमा बिसोरो नङाब्लाथ' रितुआ एसेबां गोबौसिम थाग्रा मानसि नंखाया थेवबो रितुआबो एसे मोनथिनांगौना गथ'खौ लाना थांदों हर गेजेराव गावहाबो मेगन नुयि बेबायदि मानसिजों गुबुन जायगायाव थांनानै एसेबां गोबौ मानो खालायनांगौ दे गावहाबोथ' एसे मोनथिनांगौना थांबाय एसे थाबथ' फैनो हायो मोजाङैबो दंना गैया दा बिसोरो आंबो आरो सानाखैमोन एसेबां गोबाव जागोन होननानै आंबो सानदों पार्कआवसो थांदों थाब फैगोन होननानै बेनिखायनो आंबो न'आवनो डाइरेक्ट थांसै होननानै फैबाय गैला आबा थांबाय बाबाया मानो थांगौ बाबाया खामानि दं ना आबा बाबाया बाबाया थांबाय थायो बाबाया मादैनियाव न'आव थांबाय थायो जोङो न' मानो थायो आयै बाबाया मानो थायो जोङो नाव आबा मादैया लोमजाबाय थायोना बेनिखायनो मादैया बेमारि ना आबा बेनिखायनो नोंसिनि बाबाया थाङो मादैनाव रावबो गैयाना जोंहाबो रावबो गैया होनबा मादैनियाव थांसै नाङालै आबा थाङा मानो बाबाया मादैनियावसो थायोबा आंबो मादैनियाव थांगोन मादैनियावसो थांगोन थांगोन दे आबा बाबानि मादैनि न'खौ सिनायाना आङो आबा उनाव बाबा फैब्ला थांनो हागोन दे